खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog टिउसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सबायमा जिउ भगवाननि महर लाना सोनाफोर दा मुगाय इनफाय ब्लग्सखौ फरायजोबो सिनायलामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामो आङो ओमफ्राय सोनाफोर दिनैथ' मा मिन्थिखायो बयबो स्कुलाबो बन्द थ' बिमा बुरियाथ' जिखियानो जादोंना दिना एसे थान्दा जाबाय दानो फिसाजा ओरैबायदि नाथार जागोन आरोना बेनिखायनो आं ओरैबायदि स्पिडाव एसे खामानि मावनो आखायाव लाना सोनाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लग्सआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो आरोना बेनो आंनि दिनैनि फार्स्ट खामानि आरोना मोखां सुवा गन्थं सुवा हां गेन्दे गेल मोनामलायनाय याहु होनलायनाय आरोना सोनाफोर जेबोआनो राहा गैया दिनैनि समावहाय मोखां गन्थंखौ मारगुलि साखाथि फाखाथि रावबो गैखाया आरोना दायो जाबाय थागोन मोखां गन्थं सुनाया बेनिफ्राय सोरबा रायनोबा रायदो अननोबा अनदो खिन्थु आं बिराद पजिटिभ आंखौ गोसोखांबाय आरोना मानो होनबा बिसोर गारिखौ सुफा सुफा सखा खालामबाय थायो जेब्ला बे फैयो गारिया हाद्रियानो थाया होनना बुंजायो आंना बेनिफ्राय आरो दाख्लै थांनो लागा समाव सानब्रैसो सिगाङाव जाखिनि सुलांदोंमोन बेनो दुष्टामि ओमफ्राय आंबो सुवाखै माने आरोना दिनै सोरबाबा बिश्वकर्मानि नामावसो आं बे गारिखौ सुनाय जाबाय आरो सोनाफोर जेबोथ' राहा गैला बिथाङाबो सोंहरबाय गारिखौ सुहैखादों नामा होननानै हाइलरि ब्लग्सआ खिथाहरबाय थां नों गारि सुनो ओरैबादि भिर जायगा गैया साखा खबनैखौ रावबो नायस'ना होननानै आरोना थारमाने गाव थांदोंमोन आंहा थांनायनि प्लेनिं गैखायामोन सोनाफोर गावहा थांनानै फैदों बेनिफ्राय आरो जाबाय गारिया एला नै फिसा फिसा नेन'फ्रा फिसाजो फिसालानि फिसा फिसा नेन'खौबो आङो सुबाय जिहेतु फुजा नालाय सुबाय खनसेनो बिसिनियाबो सुनाय जाया ओमफ्राय फिसाजोआ माजे समाय मालाय बास्केटाव मेथाइ खेथाइ दोननानै जायो नालाय सुनांगौ बिराद इम्परटेन्ट आरोना आरो फिसालानाबो बाला बुला जमा फुंनि समायबाबो बेखिनियावनो दै सानाङा मा सानाङा सिङा एकदम सास्रो गेद्दा गेद्दि मोनलायबाय आरोना बेमार थास्रोखायो नालाय सोनाफोर उफाय गैया इसोरावबो सिखारथ'वाखै सोनाफोर जाग'बाय आरोना बिमा बुरैना ओमफ्राय बे न'खरसे भाराथि आब'नाबो दङ आरोना ओमफ्राय गावसिनि सोरबा बाहागिनाव सहाय नुथ'दोंमोननो फुजा होनांगौ ना मैया लानानै फैबाय आरो आं दिनैसो नुफेरदों फैनायनिफ्राय ओमफ्राय आंना जाग'बाय खुनुरुखुम सुखांनानै खिनो होनानै हाबहांहां जानायावनो हब्रा बुबु जानो ओरैबायदि भेजाल आरोना ओमफ्राय जानाय खुसुर कासार होमबा बिसोरनो सयथायानो जाया उन्दुनाया 5टा 5:30 6टानि आगोल दा न'थ' सुनानै लास्रांनो हागोनदां सानदोंमोन आङो ना र' एसे जिरायनानै मावलाबायसै लेथेर फेथेर बिमा बुरैनि खामानियालाय आरो माथोबाव बेसेबा गोबावजों ओमफ्राय आदारा दिनै सेवाय आरोना बिराद गोबाव जाबाय सेवाय जायैया ओमफ्राय गाइखेराथ' थोआ नैबेखौ लायदेरलायबाय आरोना फिसाफोरना गाइखेरा बेखौ अनलि सेवायनि थाखायल' बेनिफ्राय जोंनाफोरनो नालेंखर थाइसे सौफैदों बै बिफांनि आरोना ओइनि बिसिनि आब'आ दानिसो होनानै थांदों फुजायाव बाहायनोबा होननानै मालाय खाथियाव सोरनोबाबो हरदोंनो ओमफ्राय आंनावबो सौफैदों आरोना थेंक इउ स' माच आब' सना ये देखो ओमफ्राय सनाफोर ना गाबनो ना मिनिनो बिमा बुरैया जे मोनाबाय फैदो आदा हख'नो होदो फै नों थाबाय थांला बेयाव फैदो आं मा खालामबावनो दे अबाव लानो थांबावनो इसोर भगबान फैदो 80 घन्टानि उनाव जालाय जाखायनि गेजेरजोंसो सनाफोरनि आं आलारि बाथिखौ फोजोंनानै लाग्रोनो हाबाय बेनिफ्रायहाय खाथिनि आब'जों ज' प्रसादखौ बायदों नालाय जोङो आं एसे प्रसाद दानफा खालामहैनोसै आब'आ बेस्रा हागासिनो दं आंना फिसाजों जुदि आं थांदेरनो हायाखै आरोना खिथु थांगोन प्रसाद हानायाव आक्रमान खालामहैगोन ओमफ्राय सनाफोरनि आंना मालायाबो रेडि आरोना आं हाफाहैगोनसै आरोना बिबार एसे खादेरनानै लायग्रोनो सनाफोर फिसाजोखौ गारखोमाबोदों ओरैबादि आरोना माने सानसुलायबाय आरो जोंना माने बेनाबो आब'नाबो फिसाला एग्जाम इउएनआव फरायो दा मा खालामनो जोंनाबो फरिखानि स्कुला बन्द'थ' नङामोन दिनै एग्जामानो दङमोन खिन्थु पस्टपन खालामबाय सानसे बिश्वकर्मानि बन्द' होबाय आरोना फरिखा गैयाबाथाय आरो फोरोंनांगौ बांसिन टाइम थाङोना गैया स्कुल बन्द' नङाबाबो जायोमोनसो सानगुलायबाय आरोना आङो फिसालानिखौहाय स्कुल गैयाबाथाय फरायनो मोनोना आरो फरायनो मोनबाथाय आरो माथोबाव बिमायाबो जफाबाय था र' बिबार गोजा लानानै फैनो लायखाबायमोन आं दहायनो एसे आं साथि लागायनायावनो लायदेरबावनोसै तैयारि खालामनानै लागनो हाबाय सनाफोर नारा नाथारनो
बाबाखै बुंथारे आंनि निनु बोरायखौ एसे शान्ति हैसै आङो सनाफोर रेडि 2017 आव बायनाय सनाफोर सुखु दुखु बिराद हेफाजाब होबाय अखानायबानो साखावनाय आरो जुग जोरबावथों आरोना आंनि गारि बोरायाहाय ओमफ्राय आब'मोननो TVS बिसिना एसे गोदानसो 1.5 बोसोर ना माल' जादों जाहैदों आंना ओमफ्राय एसे देलायहोनोसै एबार जिहेतु फुजानि नियम सोनाफोर बयबो मिन्थिखायो बावनाय सिन्दुरखौ थुनानै होनाय बावनाय मालाखौ गानहोनाय ओमफ्राय गोदो सिख्लायावथ' गारिथ' गैयामोन सिखा रुवा दाबा खदालखौ बावनायखौनो सिन्दुर फोथा थुखांनानै ओमफ्राय दंखल सिन्थायनो जुग जोरथों गाज्रि दाजाथों वासार दागलांथों होननानै जि थुना होयोमोन आरोना आङो बिराद गोसोखांनानै बुंबाय आं बे खोथाखौ समायबायथ' आंनि अमाबो बोसोराव खनसेल'सो सोलायनाय जायो नङा होमबा सनाफोर ओंखायनो एसे गानहोनांगौ जायोना एसे देलायहोनांगौ जायो रस इस्तेमाल खालामो बोसोराव खेमसेल' देलायहोयो दे जै बाबा बिश्वकर्मानि साइकेल गानस्रांजोब्बाय नै जोंहा ओइ सासेयाथ' गानबाय आरो सेलाय बेलाय खालामगोन आं ओंखायनो एकदम साखायावसो गानबाय माथो आगैना हैबाय टाइट खालामना हो एसे दे टाइट खालामनानै दोन साखायावसो गाननानै दं माथो आसोलना ओमफ्राय आरो मा बुंबावनो बावनाय माने थैनायजों समान नङा होमबा सनाफोर माने सानजाजों जे मोखां खालामनानै दोननांगौमोन गारिफोरखौ बेखौ ओरैबायदि बावबाय आरो ओमफ्राय इसोरा खेमा होदोंसै खेमा होखायोबो इसोरा बेनिफ्राय उनाव थेवबाबो गोसोखांनानै जोङो बे प्रसेसखौ खालामबाय आरोना स्टार्ट होनाय प्रसेसखौहाय बेनिफ्राय मा होनो आब'मोनाथ' TVS आंहा माने रोङा जाबाय आरो आब'आबो स्टार्ट होनो रोङा जाहैदों आरो बिसिनि दानियाबो गैया अब्लाबो जेने थेने आं माने नाजाथाब होबाय माने बिसिनियाहाय स्टेन्डखौ थिखांबासो स्टार्ट जायो आरोना आंहाथ' नर्मेलि इजि स्टेन्ड थिखांलायनाङा साखावबानो जायो स्टार्ट बिमा फिसा ओमफ्राय नाथाय एसे जोङो प्रनाम खालामनाय प्रसेसखौबो लाबाय जिहेतु फुजा जों एसे गोसो गोरबोजों एकदम सिबिनाय जासिनांगोन नङा होमबा फिसाजोआ ओमफ्राय थुनानै गफंनायजों एकदम खारलांथारबाय आरो ना मुथा बाथावनो खुलुमदों बेस्रा बिरादनो भिडिअसो लानो रोङाखै फार्स्टआवहाय जि गोबाव खुलुमबाय थादों आरो जानाय लोंनायखौबो सेफोर जेबो खालामाखै आरोना बुजिनाय बायदि फट'के कानेक्सन जायो नोंहा मालाय भगवानजों ना नै ना खुलुमथाय खुलुमथारबायनो जोंहा खुलुमथारबाय माव मोजां मोनथारदों मा अम होननानै बिराद मोजां मोनदों जाबाय जोंहाबो बोसोराव खेमसे बाबा बिश्वकर्मानि ओरैबायदि गरम होदों बोथोरा माने दा बुंसै बिमाया गोलोमनाया मेगन हाबजोब्बाय होनबाय नालाय नै हिर'इन जेसा खानाय उरनांगौनो आंहा ओमफ्राय सनाफोर जोङो न'आवसो थांगौमोन आरोना लालिया पारायावहाय दा माया बिखुनजो बिमाया हारसिं खस्थ'यैनो होनांसिगोन ट्रेक्टरबाबो थांनो हायाखिसै आरोना आंथ' बिराद थांनो गोसोमोन मैयानिफ्रायनो गोसोआ मोजां नङा आंना नैबे रायजो गिदिरनि फरिखा जागासिनो दङ ओरैबायदि दानो थांबाबो जों फुङावनो थांनांगोन फैगौ मानि बेलासिबोगोन अखानायैनो फरिखा माबोरै जागोन जेनेबा ओरैबायदि माने भेजालनि थाखाय जों थांनो हायाखिसै आरोना जारलासो थांनो गोसोबाबो बिदिनो जायो जोलैफोर जोंबाथाय माने जेबो माने गोसो जानाय बायदि खालामनो मोना आरोना फुजा आं बिराद मोजां एसे जुलाफि लांनानै माने सिगाङाव सानदोंमोन आरो आं ट्रेक्टरनि जेनेबा फार्स्ट ना दासो जोङो ट्रेक्टरखौ एबारसो होदों नालाय एबारसो होनो मोनदों नालाय ट्रेक्टरनि फुजाखौहाय जोंबो गोदो सिख्ला समावहाय ट्रेक्टर गोनां गारि गोनां मानसिफोरनाव जुलाफि मोनजालायोमोन ना बिदि बिश्वकर्मा समावहाय आरो सिगांनि नमालि आब'मोनावबो मोनजायोमोन ओमफ्राय आंबो सानबाय आरो जोंहाबो ट्रेक्टर बायबाय जखन फार्स्ट फुजा हैनायाव आङो एकदम जुलाफि लांनानैहाय खाथि खालानिखौ आङो एसे जयैनो फुल प्रसाद बावनोसै बा प्रसाद जाहोनोसै बिदि सानदोंमोन आरोना ओमफ्राय मा खालामनो सनाफोर ओरैबायदि आरोना सानबाबो सानख'नो हायाखै आङो गोसोआ एसे दुखुनि गेजेरजोंबाबो होबाय आरोना बेयावनो आब'आबो होनबाय सानजों होनसै दे जेबो नंला होननानै ओंखायनो आब'आबो थाङासै न'आव बेनाबो फिसालाया फरिखा ओरैबायदि नों आंखौ बारा फेन जाहोनानै सान्थिखांबाय थाना नोंनि थाखायनो थांनो मोनाखै आङो मेंग्ल'
ओइ दै गांगुलायबाय सासेया दे मा दे सना दे ओमफ्राय ट्रेक्टरखौथ' सुनानै होफैगोन बियो सलायग्रा गथ'आ ओमफ्राय बेथ' बांगालसो जेबो फुल प्रसादनि खामानि हेफाजाब होनो हानाय नंलाना गोसोखौ बोरैबा मोनगासिनो आङो फुजानि खामानियाथ' साधारन नङा हारसिङै लुखुर लाखार मावनांगौआ दा आरो अननानैबो अननो रोङि बायदि जानांबाय आरोना आङो सनाफोर गोसोआव दुखु मोनदोंबाबो आंबो लुबैया बेबायदि थांनानै आं एकदम हायलाब फुजा होगौमोन आङो मानसिफोरजों ओरैबा ओरै आं प्रसाद जालायलायगौमोन जेबो राहा गैया आरोना ओमफ्राय बे नालेंखर होफैनाय आब'मोनहाहाय लेंहरनाय ओमफ्राय सानसु दैदेनलायबाय थांबाथाय मिथिला आरो अब्लाबो होबाय सनाफोर जाय हाथियार सिखा रुवा दाबा खदाल सोरजिदों बे इसोरनि फुजा जखन होबाय आरोना आरो अखानायबानो हासबेन्डआ हाथियार लानांगौ जायो बे फुजाखौ आं गारनो हाया आरोना सिगां हाबानि सिगाङाव बावबाय आङो बेसेबां इम्परटेन्ट सानोमोन जेब्लानिफ्राय हाबा जादों अब्लानिफ्रायनो माने आं बिराद बे फुजाखौ इम्परटेन्ट मोनदों आरोना माने सिन्था खायाल आरज गाबनाय माने बिराद माने दा बुंसै आरोना सनाफोर नों अखानायबानो हाथियारजोंनो दिन खाथायनांगौ जायो सोरांबानो हाथियारजों दिन खाथायनांगौ जायो मोना गुना हाथियारजों दिन खाथायनांगौ जायो बबे जंगलि मंगलि थांनांगौ जायो स' बिराद आरज गाबनो गोसो जायो आरोना बिराद आरज गाबो आरोना माने माथो होनबावनो सनाफोर ओमफ्राय मालाबा बिखुनजों थांबा आङो दुम्मा पेटासो होजासिगोन आरोना थांनोथ' हायाखिसै नालाय बिदि नङा बेबो बुजिगोन माथो खालामबावनो फिसौनि फरिखा नालाय आरो माथो बुंबावनो आरोना स' ओमफ्राय गोलाव खालामला जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ नायलांबाय आं गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आरोना आरो 1 सेकेन्ड नोंथांमोननिसिम बाबा बिश्वकर्मा फुजानि जय हो बेनिफ्राय सनाफोर नेक्स्ट भिडिअ'हाय आङो एसे धमाकेदार जागोन बायदि मोनबाय भिडिअ'नि टपिक आंना जाखाजोब्बाय नेक्स्ट भिडिअ'नियाहाय हाथि मेरे साथि जाबाय आङो गावनि थाखाय एसे टाइम दिहुननोसै आङो थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय केमेराया ओरैबायदि हें जाबाय आरोना नायनोसो बासिगोन नोंथांमोना गरमबाथाय थोदेर नास जाखायो आरोना